Subscribe खालाम साफा खालाम बुकिवानि चेनेलखौ नोंथांमोना अननानै बेल आइकनखौबो थुनानै हो Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बाहरनाय थाबाय ओमफ्राय जों दिनैहाय मोसानो फैदों बेयावहाय इन्डिपेन्डेन्स डे नि ओमफ्राय जों मोसानो बे दुब्लिबारियाव मोसागोन आरो ज' फैखाबाय गासिबो नै फ्लेगबो लानानै फैदों मा मिथियाव फ्लेग लानानै मोसागोन ओमफ्राय नोंथांमोननो एसे कालार खारबाय नोंथांमोननो एसे देखायनोसै माने आं मोसानाय भिडिअखौ आपल'ड खालामग्रोनाय जानोबो हागौ ओमफ्राय बे जितु मोसानो फैदों बिनि BTSखौ उनावबो आपल'ड खालामनो हागौ खुनु थिग गैया मानोना इन्डिपेन्डेन्स डेआ सफैखाबाय ओमफ्राय थाब आपल'ड होनोसै मोसानायखौ ओमफ्राय BTSखौ माने बे जितु जों मोसानो फैदोंना बेखौ उनावबाबो होनोसै आरो आं आपल'डखौहाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो सोर बे जारु अनजिमाया खिथु खारबोखायो आइना अर्निका दङ ओमफ्राय बिसोरनो खालामनो हागोन आरो बाबाबो दङ बारियावहाय जानि नै समफ्रोम बारियाव इथिं दंफायो ओमफ्राय बिथिंहायनो मोसागोन आरो आङो बे माइ बारि बेखिनियाव लांदां दङ बिथिङावहाय मोसागोन ओमफ्राय नोंथांमोना जुदि गोसोब्ला नायलांदो एसे देखायलांनोसै नायनो गोसो गैयाब्लाबो नायदो आरो मानो बिदि खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो दे एसे देखायनोसै का मोजां भिडिअ खालामना हो दे बिसोरनो खालामगोन आरो आंनि भिडिअखौ दिनै कपिलबो गैया कपिला अबावबा थांदोंदां आरो ओमफ्राय नै मोजां खालामदे प्रिया प्रियाया आवगोलावबो खालामखांबाय मोजां जादों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो ना एसे देखायनानै होनो आं दिनै बनायगोन नोंसोर लोगोफोरा नायबानो जाबाय प्रियाया बनायगोन ओमफ्राय नायबानो जाबाय आरो नायलांबाय थादों नोंथांमोना जोब्बाय ओमफ्राय एसे दंबावो बेखौ जोब्बाथाय जों थांसिगोन आरो ना एसेल'खासै ओमफ्राय मेथाइखौबो आं गुसुं मोसाखागोन दे ससेल'सो 2 मिनिट बेसेबाल'सो जायो ओमफ्राय बेखिनिया जोब्बाथाय थांसिगोन आरो एसे देखायबावनोसै ना जोबसिगोन जोंनिया मोसानाया अनजिमाया फायफाननानै अर्निका जोङो दायो थांगासिनो न'आव मोसाखांबाय नालाय ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय माने आङो बुंनो हाया आरो जि खालि मोसादोंमोन बिनि नेक्स्ट खालिनो 15 आगस्ट आरो ओमफ्राय बेखायनो आं बुंखादों आरो ना माबा लानायाव फैलानायाव बोरै नुनाय लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खिथाहर थुफै लानायखौ माबोरै नुनाय आरो अर्निकाखौ माबोरै नुयो बेखौ खिथाहर कमेन्टआव माबोरै नुदों खिथाहरनांगौनो बिराद गोजालै बिसोरो ओमफ्राय आं बेखायनो बुंखादों आरो ना आं मोसानायखौ आपल'ड खालामग्रोनोबो हागौ ओमफ्राय बेखौहाय उनखालि आपल'ड खालामनोबो हागौ बेनिखायनो खोन्थाखादों आरो नोंथांमोननो जेबो कनफिउस जानाङा आरो लोगोफोर जोंनिया मोसानाया जोब्बाय ओमफ्राय जों दायो थांनो ओंखारबाय आरो सुमफ्रुम फिथाइबो जानानै फैबाय सुमफ्रुम फिथाइबो लांनोसै न'आव जाहैनोसै ओमफ्राय दिनैनि मोसानाया जोब्बाय बेखिनियावनो ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै गोथाव बे सुमफ्रुमा गोदै दाहाय बेखौहाय जानोसै संख्रि फानलुजों लागायनानै जाहैनोसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय लोगोफोर साबस्क्राइब खालाम साफा खालाम बुकिवानि चेनेलखौ नोंथांमोना अननानै बेल आइकनखौबो थुना